एसेन्स हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैदों माने बे नाजानायखौ आङो नुबाय आङो एसे सिगांनिखौ गोसोखांहरनि सल्यान प्रिन्सिपाल सार सल्यान इसवारि बे आरो बेनिफ्राय नैबे रिसेन्टलि रिटायार जानाय रहेन्द्र सुमफ्रामारि बिथांमोनहाबो बिराद नाजादोंमोन नाजायै बिथांमोननि नाजानाय कन्ट्रिबिउसनजों दिनैहाय जोंनि प्रिन्सिपाल गोदान जाफैबाय दा बिनि गेजेराव बिथांमोना सिगाङाव जेरैबायदि नाजादोंमोन बिनिफ्राय साबसिन नाजादों आङो आगोलनि सानै प्रिन्सिपाल जानानै थांनाय सल्यान इसवारि सार बेखौ गोसोखांदों आरो बेनिफ्राय रहेन्द्र सुमफ्रामारि आं गोसोखांदों बिथांमोनाबो जोबोद सेस्था होनाय बिसोरो नाजादोंमोन आरो सात्रफोरखौ बोरै मोजाङै लांनो ओमफ्राय गार्जेनफोरखौ बोरै कनसियास खालामनो हानो बे बाथ्राया हयथ' बिसोरनि गोसोआवबो दंमोन दा बे नाजानायनि गेजेरजों आस्ते फैनानै देग्लाय 2023 मायथाइनि जेनाखि रिजाल्ट बियो गुबुन बोसोरनिफ्राय बयनिख्रुइ साबसिन बे बेंटल हायार सेकेन्डारिया मोननो हाबाय बेनि थाखायनो आङो आफादगिरि जानानै आङो बिराद मोजां मोननाय थाबाय आरो उननि बेलायाव आं गोसोखांनो लुबैदों जोङो गार्जेन मिटिं लिङो बे गार्जेन मिटिं लिंनायाव जोंनि गार्जेनआ फैनो गोसो जाया बेखायनो आं बे खौरांनि गेजेरजों बेखौ खावलायनो लुबैदों जायफ्रा बे गार्जेन मिटिङाव स्टिक मोनो बा खबर मोनो दा फिसाफोरनो जों खबरखौ हरो बे खबर मोननाय समाव जोंनि गार्जेनफ्रा फैयो मानोना देग्लायनि जि मोनसे पास जानाय बिराद मोजां रेकर्ड जानाय बेयो जोंनि ओनसोलखौ बिराद दुगा खालामबाय माने गौरब खालामबाय जोंबो बिराद गौरब मोनबाय आरो बे जोंनि गौरबानो बे दुलाराय बे बेंटल ओनसोलनिनो मोनसे गौरब बेखायनो जों ओरैबायदि आसा खालामनो हायो जेरै फिउचाराव जोंनि बे स्कुलनि गेजेरजोंनो बे शिक्षाया दावगालांगोन होननानै आं सानो आरो जोंनि बेंटल ओनसोलाव गोबां उन्दैफोर दङ दा बिनि गेजेराव जोङो बयनिख्रुइ साबसिन जों खालामनो गोसो जादों जोंनि फोरोंगिरिफोरखौ आं खावलायगोन जाहाथे नेक्स्टआव मोजाङै मोजां रिजाल्ट मोननो हाबावो बेबायदि जों बिथांमोनहा फोरोंथों आं बेखौ आसा खालामदों आरो औ मोजां सोंनाय जायफ्रानाखि मेट्रिक पास जाबाय बिसोरखौथ' मा होननानै बुंनो हाबावगोन आं दहायनो बुंखाबाय आं बिथांमोनादि पास जाबाय बिराद मोजां रिजाल्ट खालामबाय आं बिसोरनि थाखाय मोजां मोननाय खुसियानो मोदै गनो ओंखारदों आं बेखौ दहायबो बुंदों आंनि बे फरायसाफोरखौ बिराद मोजां मोनबाय आङो हाबनानैबो क्लासफ्राव बुंदोंमोन जे नोंसोरो एबाराव मोजां पास खालामनांगोन नङाबा फोरोंगिरिफ्रा दुखु मोनगोन रिजाल्टनि सिगां जोंनि फोरोंगिरिफ्राबो एसे बिखा गुल्लुबनाय दङमोन दहाय आं फैब्ला रिजाल्टआ मा जासै बिदि साननाय खिन्थु बिथांमोननि गोसो गुल्लुब मोननाया स्रां जाबाय आरो आं जोंनि फरायसाफोरखौ हास्थायदों जाहैबाय जाहाथे जायफ्रा मोजां पास जाबाय बिथांमोना माखासे दिनावनो फरायनो हागोन माखासेफ्रा गोजानाव थांगोन दा जोंनावनो फरायनानै मोजां रिजाल्ट दिन्थिबावनो हाथों आं बेखौ आसा खालामदों आरो दानि बे मेट्रिक रिजाल्ट मोजां ओंखारनायनि सायाव नोंथाङा जाथि हिसाबै मा थुलुंगा होनो सानो बेयावथ' जाथिनिबो खुनु खोथा गैला जाहैबाय गासिबो जाथियानो खुब मोजां सेस्था खालामबाय बाहाय जोंना बर' दं आदिबासि दं सावथाल दं बेंगलि दं राजबंसि जेसेबां दं आरो बे एरियायाव गासिबो फरायसाफोरखौ आं खावलायदों आरो जायफ्रा मेट्रिक पास जाबाय खोब आं रंजाबाय आरो बयबो मोजां फरायगोन गासिबो जाथि जन'गोष्ठीनो आं बेखौ आसा खालामदों थाङोब्ला सेकेन्ड बुंनो थाङोब्ला मानानै बुंनाय गाहायनिफ्राय सेकेन्डआव थायोमोन आरो दा खिन्थु जों देग्लायहाय बिनि उल्था नुनो मोनबाय जेसेबांनाखि डिस्ट्रिक्टफोर दङ बे डिस्ट्रिक्टनि गिबियावहाय देग्लायहाय जों फैनायखौ नुनो मोन्दों आरो बेखौ जों जेब्लानाखि मोजाङै बिजिरना नायो अब्ला बेवहाय बिथांमोननि जेनाखि सेस्था बे सेस्थानि थाखायनो बेबायदि जादों होननानै आङो बेखौ सानो जाहैबाय दा फैबाय थानाय समावहाय बै नेक्स्ट माबा जेनेरेसनखौ माबायदि खालामनो बेयो मोनसे मोजां कुइसन बुंनो थाङोबा जोंहा जेनाखि मोनसे बेबायदि मोजां रिजाल्ट मोनबाय बे रिजाल्टखौ जोङो सब समाय बाहाल लाखिबाय थानो थाखाय जोङो गोसो मोदोम जिउ होनानै जों नाजाबाय थागोन फोरोंगिरि हिसाबै आरो जोङो बेबायदिनो जोंनि जेसेबांनाखि गार्जेनफोर दङ आरो बेजों लोगोसे समाज दङ आरो माखासे जेनाखि अर्गानाइजेसन दङ आबसु आरो बेजों लोगोसे बर' समाजनि माखासे अर्गानाइजेसन दङ बिथांमोनाबो जोंखौहाय समावहाय फैनानै बिदिनो थुलुंगा होफैदों आं बिथांमोनखौबो हामबाय होननानै बुंदों आरो गार्जेनफोरखौबो आङो जोबोद हामबाय होनो गोसो जादों मानोना जेब्लानाखि जों गार्जेन मिट खालामदों बिथांमोनाबो नुजाफैदों आरो जोंनि जेनाखि माखासे समयसाफोर बिथांमोननो खोन्थानायावहाय बिथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै खोनासं